खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव नै अखानायै फुङाव आलासिफोरनो न'आवबो दंखायो आलासि नङा होमबा आरो ग्रोब आइमोन बाबामोन आदैमोन मादैमोन ओमफ्राय मादैनि फिसाजो ओमफ्राय आंना बेवाइ फैगोननि लाहार फाहार खालामदोंमोन आरो ओमफ्राय नैबे ना एसे फिसा फिसाखौ बिदानि फख्रियाव हैदोंमोन आरो जाथ'वा जायोना बिदिया ओमफ्राय जोंना फख्रिया रानबाय बिदानो फानदोंमोन आरो ना नै बिदि आरो ओमफ्राय देराखैमोन ओरैनो बिदिनो माने हाथायाव फानख्लायख्लाय बिदा फंबाय लालायलायबाय थायो आरोना बेहा मालाबा बेहा बेनिखौ लायो मालाबा बेहा बेनिखौ लायो बिदिनो ओमफ्राय बेना एसे दै होबाय थानायखाय गिदिरै दं नालाय जोंना रानथाबो आरो मानसिबो थाला जोंहा ओंखायनो बिदानियाव हरनानै दोनबाय आरो लोगोफोर नायलांबानो जाबाय नोंथांमोना जोंनि आलासिफोरखौ आइ बाबा मादै आदै बेवाइखौथ' नुवासैनो दां भिडिअ'आव बेखिनियानो आरो बोरियावसो गारहरदों नाखौबो फख्रियाबो ओरै खावसे जाबाय नै फिथा देदोंमोन आरोना आलासिफोरनो थावनि सिथाव ओरैनो मागोनि नामाव मोनसे बानायनानै होनोसै होननानै मिक्सियाबो गैया नालाय उवालावनो होबाय मालाय एक्टरा आरो सेराव जिरायलायनानै एखे दहायनो 3 केजि 900 ओइ सेरब्रै 50 ग्राम खम खर'खौ नाख्रेबनानैसो हैदों दे हलेबा थैगोन ना मागोन मिथिया गोमोआ गोजाया मानैमोन दाख्लै मासे लाङा बेखौ बैखौसो आइनो दा आं दांनायनानै दलद लांदो बेखौ नाया गोजा जारौ ना खुगाया नै माबाबाय खुगाया नै बाबु खुगाया नै गासिबो सुसिगोन गासैबो बेसेबां जायोना ओमफ्राय नोंहालाय लाङा मासे लांलायनांगौब्रा नोंहाबो लादो मासे सामाखौ नायनो होनो बे सु बारालै बे खुरिया नाया बिराद सु नोंदांनायनो मासे सेरसे जादों ना लेंहर जोंहासो उल्थालायनांगौ बिसोरखौ गावफ्राबोथ' बिजामादै दंना बोरायासो लायनांगौ जोंहा लायनांगौ जोंनांगौ मैयानो दा बायदिबानो फन हरदों होमबालाय मा दुइथासोआवनो फन हरदों आङो आसामाव दैदो मोनदों ना मोनाखै सोंहरफिनबावलाय मोनबायनो बोरायदों आंहा बोरायखौ माथो दासो सेंग्रा जाबावनायना बे हिन्जाव लादों सानबा आइसो बोरैबाथार आरो जेन'खा देलायबाथ' आरो गैया होनबा नाम्बार साम्बार बिलाबाय थागोन ना ओइस मा मोनजाखो बियानि लानायाव थोजासे मोनजाबाय र' बेदरखौ जाजोबनांगोन नै बियानिनो बिया जालिया जालिया होमबा जायो नामा आं जाया जाजासे आं होनबालाय बियानि ओइ गोजा बेदर जादिया दे लोगो मोनसै जाखायासै जाखांबाय उदैयानो फिसाथार जाखायाबा
लकेल दाउ कुमब्रा अमा दालि ना फ्राय ओमफ्राय लोगोफोर जानला मोनला जाहोसाबबाय लोंहोसाबबाय ओमफ्राय नै थाङो नैबे आंनि आबै सिख्ला ओमफ्राय नैबे मादै बे आइमोन बैयो बिनानावमोन मादैनि फिसाजो ओमफ्राय नैबे मादैमोन ओमफ्राय नैबे आंनि बोराय बैयो आं नैबे बियानि बैयो मामि नैयो मादै आरो मादै लोगो जोंनि बिजनिनि ओमफ्राय नैबे जोंनि आबै सिख्ला ओमफ्राय बाबाजों आदैया बैयाव दंमोन बेवाइया साथामजों माने खामानि मावगासिनोमोन आरोना टेबोलाव भिडिअसो लादों आङो एसे लायो नङा होमबा बैयाव लादोंमोन बिसोरखौ भिडिअखौनो लानाय जायासै आरो बिदि आंनि आबै सिख्ला थौ थौदो खनसे फैबाथाय थांखानांगोन दे नङाबा एकदम बोथोराबो सावथाल दावराव गरमजों ओमफ्राय बिदाय लाबाय आरोना नै जाहोखां माहोखां बियानिमोनजों आरो बिदिनो लोगो मोनलायबाय थाथोंसै आलासिफोरखौ बिदिनो बिदाय हरखांनानै गासिबखौबो खाथिनिखौबो गोजाननिखौबो नै मोनासियाव गामिनि बेवाइनाव ओरैनो एसे जिरायग्लांहैदोंमोन आरोना बोरमाया जि खेलायो जा मोजां गेलेखायो ओरैनो दसे साहा लोंनानै फैबाय आरो नायलाय माबायदि गाखोबाय थायो बामजाबाय थायो बाज्ल'बानो बाज्ल'फाबाय थायो आं मिथिफेरथारामोनलाय बे बोरमाया बेबायदि माने माबाफायो फुरथि खालामफायो बिदि होननानै बिगोमाजोंबो बामजाबाय थायोनो गाखोबाय थायोनो बिदिनो ओमफ्राय हिन्दी सल' माने मेथाइ दामदोंमोन आरो बेखायनो आंहा होबाय बिदि भइस नङाबा जा फुरथि खुसि गेलेदोंमोन हमथाबा एसे माबायो आरो हमथानाय बायदि मोनो हगारबासो गेलेबाय गाखोलाय ओंखारलाय गाखोलाय ओंखारलाय खालामबाय थायो आरो बेहा आरो हमख्रबाय थानो नागिरो आरामथार